Halo, friends. लोगोफोर दिनै आङो नै नन्दनी बिउटि पार्लाराव एबा आंनि पार्लाराव आंनि बुरिजों मा खालामजादों नै बिथाङा नोमबाजै गासिबो नोमबाजै होननांगौ ना मा होननांगौ जाखो नोमबाजै नोमबोनां नोमानै नोमबाजै नोमबोनां नोमानै ओमफ्राय नोमब' नोंनानाव औ नोंनानावखौ दोनखांबाय नोम्बै बायदिसिना गासिबो जाहैजोबगोन आरो दा नै आं एखेबारे खानाया गुजोब्बाय नै आंनिया नायनो हागोन नोंथांमोना ओंखायनो मा खालामदों बै लेबु गल ने मा लेबु होनो बेखौ मा होनो गल लेबु गल लेबुजों मानसिफ्रा होनो नालाय माबा लेबु बे गलजों नाजाबा माने जोंनि खानायाव थानाय बै फलिकल्स एबा जोंनि मोदोम बै स्काल्पआव खानायनि स्काल्पआव थानाय मा होनो स्काल्पआव माने ब्लाड सार्कुलेसना चालु जायो होनना बुंदों माने जोंनि खानाया बांसिन मानो थाखाय गुयो होनना बुङोब्ला माने जोंनि खर'आव अक्सिजेननि साप्लाया खम जायोबा गुयो होननानै आङो खोनादों एबा मिन्थियो मानसिफोराबो बुङो आरो जोङो लेखायावबो एफा एनै मोनदों माखासे फरायनानैबो मोनबाय जे स्काल्पआव जेब्ला अक्सिजेननि खम जायो अब्ला बै हेयार फलिकल्स खानायनि गुदियाव थानाय बै माबाया मा होननांगौ प्रटिन बायदिसिनानिफोरो रानो होननानै बुंदों आरो ओरैबायदि जाबाय खानाय गुनायखौ ओरैबायदि सिन्था जायो आङो माब्लाबा माने बेयावल' जेनेटिकेलिबो होननो हाया आरो माखासे डेफिसियेन्सिनि दारैनो जादों नामाथाय मानो होनबा जानाय लोंनाय जोंनिया थिग नङा नालाय भिटामिनफोरखौ मोनजाया जोङो मोजां भिटामिनफोर जों मोनजायोबा निउट्रिसन आदारखौ जोङो मोना आरो बेखायनो हयथ' बे जादों दा बेखायनो आङो नै स्काल्पखौ माने स्टिमुलेट खालामनो थाखाय ब्लाड सार्कुलेसन मोजां जागोन होननानै साननानै बै गल लेबु फिसाजों नाजादों खर'आव बेबायदि नाजाबाय थानो सानदों आङो रज'योबाथ' खुब मोजां जागौ आरो माने मानसिनि लुक्सआ बांसिनै नै बेयाव थायो होनना बुंदों हाथाइ आरो खानाया जुदि नोंनिया हेल्दिब्ला अब्ला नोंनो लुक्सआ माने थाबाय थायो जेब्ला नोंनि खानाया गुयो बा बल्ड जायो होमबा माने जोंनि एजखौहाय बैसोखौ बांद्राय थांनाय नुयो आरो खम बैसोआवनो माने बोराय नुयो बे मोनसे जोंनि मा होननांगौ बेखौ खानाय गुनायनि मोनसे गाज्रि लैखोन जाहैयो बियो दा बेखायनो हयथ' गोदान रज'फिनो खोमा बिदि आसाजों आं नाजादों नै मोजाङै नानो रोङोना रोङा बिथाङा मा खालामो अके लोगोफोर दा आथिखालाव माने खानाय गुनाया बिराद गिदिर प्रब्लेम जानानै फैबाय बयनावबो गुयो दा यां मानसिफोरनावनो बिफर 25 बा 20 एरै गोजौआवनो बिफर 30 बिफर 40 बेफोरावनो माने गुयो आरो जाय समाव माने ओरैबायदि बैसो जाय समाव माने लुक्सआ खोब गोनां जायो बै समावनो माने मानसिफोरनियाव खानाय गुनाया जानो हमो थ' बेखायनो लोगोफोर जोंनि जानाय लोंनायावबो जोङो खेल लानांगौआ खोब गोनां आङो दासो आन्दाज मोनदों खानाय गुनानै माबायदि मोनो नोंथांमोनाबो हयथ' मोनगोन खानाय गुयोब्ला जायफोरना खानाय गुनाय दङ बैसोरसो मिन्थिगौ खानाय गुनायनि नै नायनो हागोन नै माबायदि खानाय गुयो नै आयु नै गोसोम होद माथो सिनाया ना नै नायनो हागोन नोंथांमोना बिराद गोसोम ना बिराद सानफ्रोमबो बिदिनो 200 300 500 गाहाम गुबाय थानांगौबा मा रोखोम जानांगौ लान्था जाबाय खानाय गोलावबो लानो हाला खान्दाबो लाबाय थानो हाया जायफोरा खानाय गुजादों आङो बैसोरखौ खावलायदों नोंथांमोनाबो बिदिनो नाजानो हागोन जेरै नोंथांमोननि सुबिदा बादियै मा खालामो मुलिफोर जानो हायो जायोब्ला हामा खिन्थु जेबो रिजाल्टखौ
मोनाब्लाथ' दुखु गोनां बाथ्रा आंबो सानदों मानसिफ्रा गोबां टेकनिक दङ इउटुबफ्रावहाय मोजां मोजां टेकनिक खोन्थायो खिन्थु स्टेमिना गैया आंनाव खालामनायनिबो बैफोरखौ दफा खालामबाय थानो हाया बेखायनो बिदि खोमा दा आं नै नाजादों मा जायो नायनि हयथ' इमप्रुभ जायो नामा रिजाल्टआ पजिटिभ जायोब्लाथ' नाबाय थानांगोन थ' लोगोफोर दिनै आंनि ब्लगा बेखिनियानोसै जे आंनि पार्लाराव आङो खानाय नाजादों नै आंनि मेसेजजों रज'बायो खोमा सेंग्रा माने गोदोनि लुक्सखौ मोनबाय बायो खोमा आदारफ्रा निउट्रिसन जोंना गुफुं आदार जाया नालाय बेखायनो हयथ' बेफोरो डेफिसियेन्सिनि दारै जायो आरो ओंखायनो आङो खावलायबाय नोंथांमोना जानाय लोंनायखौ मोजाङै खेल लायो जों खानाय गुनायनिफ्राय बासायनो थाखाय सेंग्राफ्रा एखेबारे नैबे बेरामनिफ्राय बासायथारनांगौ आरो बासायाबा खिन्थु जारला दं उनाव मोनदांगोन नोंथांमोना बेसेबां दुखु जायो खानाय गुजायोब्ला बे खानाय गोनांफोरखौ जेलास जालायलायो बोरैबा माने मा होननांगौ माबा माबि सानफ्लांलायलाङो है लाबायनासो खानाया मोजाङै दंथारोब्रा होननानै बे खानाय गुनायफ्रा सिं बिदि सानखुमायो आरो दा बिदिनोसै दिनैनि भिडिअ लोगोफोर देहाखौ जोथोन ला खानायफ्रा खेल ला नङाब्ला उनावहाय गाबबाबो मोनफिननाय नङा आरो गुजाब्लाथ' नों ट्रान्सप्लान्ट खालामनांनोबो हागौ ट्रान्सप्लान्ट खालामोबा नोंहा माने कस्ट गोबां नांगौ जायो बेखायनो आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो